बेवहाय मोनथाम पन्चायतनि सिमेन्ट सापरि समखं आरो मिसामरा मोनथाम पन्चायतनि गासै मोन 25 भिअ बे भिअनि सिङाव थानाय बेवहाय फ्राय 400 बा 500सोनि गेजेराव माने बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुप दङ दा बे ग्रुपफोरनि जायफोर आइजोफोर सोद्रोमा बिथांमोन दङ बिथांमोननि गासैबो आइजो सोद्रोमाफोरनि रोंगौथिजों दिनै बेवहाय बिथांमोननि बे बाणिज्य मेला बेखौ बेवहाय खुंफुंनाय जादों जा जोङो नुदों बेवहाय बे मेलानि गेजेरजों बेवहाय गोबां बिथिङावनो जों नुदों दानाय लुनायनिफ्राय लानानै दिनै गुबुन गुबुन हारि माहारिनि बेवहाय बर' दङ बेवहाय मिसिं दङ आहम बिदिनो कच गुबुन गुबुन हारि माहारिनि बेवहाय माने गाननाय जोमनाय जोंनि आइजोफोरा गावनि न'खराव दानानै लाबोनानै दिनै बेवहाय फानफैनो हादों दा बेजों लोगोसे बिथांमोना रांखान्थिनि माने दिन्थिफुंनायजों लोगोसे रांखान्थि बिथिङाव बिथांमोना गावखौनो गाव माने गाबथानो हानायखौ सिनायथि होनो हादों बेल' नङा गाननाय जोमनायल' नङा बेवहाय जोङो जानाय लोंनायनि बेलायावबो दिनै माने फुड फेस्टिभेल बायदिबो बेवहाय मोनसे उत्सब मोनसे जोङो नुदों आरो दा गोबां आइजोफ्रानो गाव गावनि जेरै जोंनि बर'फोरनि फिथा सावनाय गुबुन गुबुन रोखोमनि फिथा लावदुम सावदों सिथाव सावदों दिनै बिदिनो गुबुन गुबुन फिथा सावनानै बेवहाय दिन्थिफुंफैदों गोबां आइजोफ्रानो बेवहाय आसार बानायदों बा बायदिसिना रोखोमनि सोरबाबा बेवहाय बेग बानायनायनि बा गुबुन बिदिनो गाव गावनि रोंगौथिजों जायफोरखौ बिथांमोना बानायनो हादों बेसादफोर बेफोरखौ बिथांमोना बेवहाय दिन्थिफुंफैनायजों लोगोसेनो दिनै बेखौ बे मेलानि गेजेरावनो फाननो हानानै दिनै गाव गावनि माने आथिङाव गसंनो हानाय रांखान्थि बिथिङाव बिथांमोना गाबथानो हानाय बेखौ जोङो नुनो मोनदों दा बेनि दारैनो जोङो बुंनो हायो जे आइजोफ्रा दिनै सेल्फ हेल्प ग्रुपाव थानानै गाव गावखौनो रांखान्थिनि बिथिङाव गसंथानो हानायजों लोगोसे न'खराव बिथांमोना गोबां बे रांखान्थि बिथिङाव मदद होबोनायखौ जोङो नुबोदों दा न'खरावल' नङा बिथांमोना जोङो हादोरसायावबो रायजिक बिथिङावबो बा नेसनेल लेभेलावबो जोङो हादोरनिबो गोबां माने बिहोमा होनायखौ जोङो नुदों जेरै जोङो थांनाय बोसोरफ्राव जोङो नुदोंमोन जोंनि गेजेराव दुलाराय बुहुमावनो कर'ना महामारिनि साग्लोबनाय समाव दिनै बै समाव गोबां बेसादनि आंखाल जादोंमोन जेरै जोंनो बै समाव जोंनि बे कर'नानिफ्राय जों होबथानो थाखाय मास्क जोङो बाहायनो गोनां जादोंमोन जाय बेसादा जोंनि मार्केटाव गैयामोन नाथाय बेखौ जोंनि कम्पानिफ्रा दिहुननायाव गोबां जेंना जादोंमोन नाथाय बै समाव जोंनि बे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआ मास्क दिहुननानै बेहाय माने गावसोरनिबो मोनसे इनकामनि माने लेभेलखौ आय खालामनायखौ जोङो नुनो मोनदों लोगोसे बेवहाय सुबुंफोरनि जाय गोनांथि जादोंमोन बे आंखालखौबो बिथांमोना सुफुंनो हादों बिथांमोना हेन्ड सेनिटाइजारबो दिहुनदोंमोन गोबां ग्रुपआनो दा बेफोरखौबो कम्पानिफ्रा साप्लाय होनायाव थोजासे माने हरनो हायाखैमोन बे बिथिङावबो बिथांमोना गाव गावनि रोंगौथिजों बेफोर खामानिखौ मावनानै रांखान्थि मदद बिथांमोना गावसोरनि न'खरनि फारसे होनो हादों लोगोसे जोंनि हादोरनि सुबुंफोरनि जाय आंखाल बेखौ सुफुंनो हादों दा ओंखायनो जों बुंनो हायो दिनै जे सेल्फ हेल्प ग्रुपाव थानानै जोंनि गामियारि ओनसोलनि आइजोफ्रा गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै दिनै गाव गावनि रांखान्थि बिथिङाव गसंथानो हानायजों लोगोसे गाव गावनि सेल्फ कनफिडेन्स बेवहायबो जोङो गोख्रों जानायखौ जोङो नुनो मोनदों गावनि सायाव फोथायनाय बियो बिथांमोनहा गोख्रों जादों दिनै ग्रुपफोरनि गेजेराव सप्तायाव मिटिं जायो दान मोनसेयाव मिटिं जायो दा बै मिटिंफोरनि गेजेरजों बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो गाव गावनि सिनायथि होलायनाय फंनैसो खोथा बुंलायनाय बेफोरबायदिनि गेजेरजों गोबां आइजोफ्रा दिनै गाव गावनो माने सेल्फ कनफिडेन्स बा गावनि सायावनो गावखौ फोथायनाय गाव गसंथानो हानाय बेफोरबायदि सिनायथिखौ जोङो नुनो मोनदों आरो दा आथिखालाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो दिनै सरकारा मददआथ' होगासिनोखा दिनै दा बे सरकारा दिनै गोबां आसनिफोर होगासिनो दिनै जोंनि गेजेराव जोङो नुनो मोनदों 15,000 बा 25,000निफ्राय लानानै जोंनि ओनसोलफ्रावनो दिनै 2 लाखसिम लन मोननाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ
दा बेफोरनि गेजेरजोंबो गोबां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा आरोबाव माने रांखान्थि बिथिङावबो माने आवगायलांनो थाखाय गोबां लामा दिहुननानै लानो हायो दा बेजों लोगोसे बेफोरबायदि मोननायनि गेजेरजों जोंनि गुबुन सुबुंफ्राबो बै ग्रुपफोरनिफ्राय माखासे समाव जाय सुबुंफ्रा माने बेंकफोरनिफ्राय लन लानो थांनायाव गोबां जेंना जायो गोबां माने खामानि मावनो गोनां थायो बेफोरसिम मोनहास'यै सुबुंफ्रा ग्रुपफोरनिफ्राय लानो हायो दा बे बिथिङाव सरकारा बेफोरबायदि आसनि होनायफोरखौ दिनै मोननोब्ला ग्रुपफोरा स्टेप बाय स्टेप जायखिनि गावसोरनि एक्टिभिटिस बेखौ मावलांबाय थानांगोन माखासे माने नेमखान्थि दङ बिसोरहा माने दान मोनसेयाव मोनबेसे मिटिं जानांगौ एबा सप्तासेयाव खनसे मिटिं जानांगौ बिसोरहा माने प्रसिडिंनि लिरलांनायनि माखासे खामानि दङ बेफोरबायदि खामानिफोरखौ मावलांनानै आरो गिबि खेबनि जाय लनखौ मोनगोन बेखौ मोनखांनानै बेजों बिथांमोना बेसेबां आवगायनो हाखोबा मा खामानि मावनो हाखो बे एक्टिभिटिसखौ बिथांमोना दिन्थिनो हायोब्ला आरो बिनि उननि स्टेप बाय स्टेप जाय लनखौ होलांबाय थागोन बेखौ मोनलांबाय थानो हायो बेनिखायनो आं खावलायगोन दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे जोंनि साफ्रोमबो गामियारि आइजोफ्रा जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपजों लोब्बा लाखिनानै दङ सोद्रोमा जानानै दङ जे बिथांमोना बेफोरबायदि माने गोख्रोङैनो गावबा गावनि एक्टिभिटिसखौ दिन्थिलांनानै सरकारनि बेफोरबायदि आसनिफोरखौबो लानांगौ बेजों लोगोसेनो जोङो गाव गावनो गसंथानो हानायजों लोगोसे समाजाबो जौगागोन जोंनि हारिया जौगागोन जोंनि हादोरा जौगागोन जों बेखौ बुंनो আপোনালোকে জানে আজি আমাৰ ৰশ্মি মণ্ডল পৰ্যায়ৰ সংগঠনৰ দ্বাৰা অনুষ্ঠিত হোৱা বাণিজ্য মেলাৰ দ্বিতীয় দিন আৰু আজি আমাৰ শেষ দিন ইয়াৰ যোগেদি আমাৰ মহিলাখিনিয়ে যিহেতু যথেষ্ট স্বাৱলম্বিতা হৈছে আৰু যিমানখিনি আমাৰ আত্মসহায়ক গোটৰ প্ৰডাকশ্যন হৈছে চৰকাৰে যিখিনি আমাক সহায় আগবঢ়াইছে আত্মসহায়ক গোটখিনিক ৰিভলভিং ফাণ্ড দিছে আৰু সেই ৰিভলভিং ফাণ্ডৰ যোগেদি মহিলাখিনিয়ে ঋণ লয় আভ্যন্তৰীণ ঋণ লৈ কিছুমান বস্তু প্ৰস্তুত কৰিছে বা কিছুমানে গাহৰি পালন কৰিছে ইত্যাদিবোৰ কাম কৰিছে আৰু সেই কামবোৰৰ আজি সিহঁতে বিক্ৰী বাৰ্তা কৰিছে ইয়াৰ যোগেদি আমাৰ মহিলাখিনিয়ে যথেষ্ট লাভৱান হ'ব বুলি আমি আশা কৰিছোঁ আৰু মই এইটোকো কথা আজি মঞ্চত কৈছোঁ যে আমাৰ যিখিনি কিছুমানৰ আদৰ্শ মণ্ডল পৰ্যায়ৰ আমাৰ বাছনি কৰা হয় ষ্টেট লেভেলৰ আৰু যদি তেনেধৰণৰ যদি কেতিয়াবা সুবিধা আহে তেতিয়াহ'লে আমি ৰশ্মি মণ্ডল পৰ্যায়ক অৱশ্যে অগ্ৰাধিকাৰ দিম বুলি মই আজি এই সভাতে কথা দিলোঁ আমাৰ দায়িত্ব এইটো এতিয়া আমাৰ এইটো মণ্ডল পৰ্যায়ত থকা যিমানখিনি আমাৰ প্ৰথমতে BPLৰ যি সদস্য আছে ঘৰ মানে BPL ফেমিলি আছে সেই ফেমিলিবোৰক আমি আত্মসহায়ক গোটৰ সংলিগ্ন কৰিব লাগিব আৰু বৰ্তমান সেইখিনি পৰ্যায় আমাৰ শেষ হৈ গ'ল আৰু আমাৰ আত্মসহায়ক গোটটো কেনেকৈ পৰিচালনা কৰিব লাগে হিচাপ কেনেকৈ থ'ব লাগে সেইবোৰ ট্ৰেইনিং দিব লাগে সেইখিনিও আমাৰ বৰ্তমান শেষ হ'ল আৰু এটা আছে আমাৰ এটা চৰকাৰৰ পৰা যি এটা পুঁজি দিয়ে ৰিভলভিং ফাণ্ড সেইখিনিও আমাৰ গোটেইখিনি অলমষ্ট আমাৰ 80% গোটেই সেইখিনি পালে আৰু তাৰ পাছত আৰু এটা প্ৰশিক্ষণ হৈছিলে MCP বুলি ইয়াৰ যোগেদিও গোটৰ এটা গ্ৰাম্য সংগঠনৰ অধীনত থকা 50% গোটক প্ৰতিটো গোটক মানে 50,000কৈ ঋণৰ কাৰণে এটা অনুদান দিয়া হয় তো সেইখিনিকো আমাৰ পাবলৈ এতিয়া সক্ষম হৈছে আমাৰ বেছি আৰু তেনেধৰণৰ ভিঅ' নাই অলমষ্ট আমাৰ 60-70% ভিঅ' সেইখিনি সুবিধা পালে আৰু যিখিনি থাকি গৈছে সেইখিনি সুবিধা আমি দিম যাতে আৰু সিহঁতে আমাৰ সদস্যখিনিয়ে আৰু অধিক ঋণ লয় আৰু অধিক টকাৰে আৰু ভাল কাম কৰি আৰু এনেধৰণৰ মেলাত যাতে সিহঁতে বিক্ৰী কৰিব পাৰে ধন্যবাদ